Hi guys, welcome to my YouTube channel. आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आलु आरो गाजरनि पकरा बानायना दिन्थिनो नागिरदों। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव। थुदो दानिया नायदिनि आलु आरो गाजरनि पकरिखौ माबोरै बानायो। फार्स्ट स्टेपआवहाय जोङो आलुखौ रेडि लाग्रोनाय जाबाय। बिनि उनावहाय जोङो आलुखौ रेडि लाखांनायनि उनाव जों दा लेमबाय। जों आलुखौ गासैखौबो बिगुर लेबना लाग्रोजोबसै। नै दा जोङो लेबखांबाय, गासिबो साफा जाबाय। दा बेनि उनावहाय जोङो बे गाजरखौबो जोङो बिगुर सैनोसै। जों दा गासैखौबो बिगुर लेबखांबाय। जों दा बेखौ रुखिनोसै। बेवहाय गिदिरावहाय जोङो रुखिलांनोसै आलुखौ। दा आलुखौ जों गासैखौबो उनखांजोब्बाय। दा जों गाजरखौ उनना लानोसै। दा आलु आरो गाजरखौ जोङो उनखांनानै मिक्स खालामबाय। मिक्स खालामखांनायनि उनाव आलु आरो गाजरनि रोसिखौ सेबगारना गारदो, जाहाथे बियो पकरि बानायनायावहाय मोजाङै जायो। बे बिदैखौ होयोब्ला जोंना पकरिया मोजाङै जानाय नङा, बेखायनो जोङो बेखौ सेबगारना लादो। नै नायदो, जोंहा सेबगारखांनायनि उनाव बेबायदि जाबाय, गोरा राफोद राफोद जाबाय, मोजां जाबाय, जाहाथे आटाजों लगायनायाव मोजां जासिगोन बियो। दा जोङो आलुआवहाय मैदा एसे होबाय। बेसन आधा खुरै होदो। दानिया मिक्स खालामना लादो बेवहाय। दानिया जों सदा आधा सामस होदो, जाहाथे पकरिया जानायावहाय गुरै जायो। दा जोङो रेड चिली होबाय, जोंनि जखानि बायदि जोङो होबाय। नै जों दायो जा होनांगौ बेखौ होग्रोबाय। बेखौ जोङो दा एसे लगायना लाग्रोनोसै। बेवहाय जोङो नांनाय जखानि संख्रि होबाय। दायो जोङो बेखौ मोजाङै मिक्स खालामसै। दा जोङो आटाखौ एसे गिसि खालामनो थाखाय दै होबाय। बेवहाय जोंनि जखानि बायदि जोङो दैखौ होदों। स' नोंथांमोनाबो जों बानायनाय बायदि बानायोब्ला नोंथांमोनाबो नोंसिनि आटानि जखासिबां दैखौ होनो हागोन। दा जोङो बेखौ दै होनानै मोजाङैहाय मिक्स खालामनाय जाबाय। नै जोंना आटा मिक्स खालामनाया गासिबो मिलायजोब्बाय। दा बेखौ जोङो गासिबो मिलायजासे मोजाङै मिक्स खालामनांगोन। जोंनि मिक्स खालामनाया जाबाय। दा जोङो पकरा बानायनो थाखाय रेडि जाबाय। जोंहा सारायाबो दुंबाय, बेखायनो जोङो बेवहाय थाव होनाय जाबाय जोंनि जखानि बायदियै। दा जोङो बेखौ थाव दुंजासे दसे दोनथ'नोसै जोङो। जोंना थावा दुंबाय। दा जोङो अरखौ एसे फिसा खालामसै, जाहाथे पकरिया खामा। पकरिखौ जोङो फिसा फिसा जखा लानानै सावगोन, जाहाथे आलुआ मोजाङै मोनो। नै जोंना पकरिया गोजा जाबाय। दा जोंना पकरिया मोनथारसिगोन। नै नायदो, जोंना पकरिया मोनबाय दायो। दा जोङो बेखौ बासनाव हायखांना दोननोसै। नै नायदो, गासिखौबो हायखांना दोनबाय जोङो। नै नायदो, जोबोद गोथाव जाखासिगोन। कालाराबो जा मोजां जाबाय। दा जोङो बेखौ थावखौहाय पेपाराव सोबखांहोबाय, जाहाथे थाव थाव जाया जानायाव। थावा गासिबो सोबखांनायनि थाखाय बेखौ जोङो दा पेपारजोंहाय थावखौ सोबखांहोनानै जोङो गुबुन बासनावहाय आलादायै दोननोसै।
नै जोंना पकरिया जाथारबाय दा बोखावना दिन्थिनोसै आं नै नायदो आलुआबो जा मोजां मोनखाबाय जानायाव जा गोथाव जाखासिगोन नै नायदो जा मोजां मोनबाय आलुआ मोनसेबो गोरा गोरा जायाखै बेवहाय जानायबाय जोङो आं बानायनाय पकरिखौ जा गोथाव जागारदों वाव स' थेंक इउ लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो बाय